गोबाव टाइम लाबाय बेयाव बानायनायावनो नै आन्द्रावालियासो आखिना होदों बेखौ आंहा हारसिं आखिगौमोन अब्लाबो बारा मोजां जाया हारसिं बानायनाया बेखायनो आङो बेलेगखौ बानायबायनो वाव खुवा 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 खुजोब्बाय नै बेलासि माइनि खुयो फाग्लासो खुवा खुवा जेरावबो खुवा ओरै थांसै आङो टिउसनाव लांदोंमोन लायनोसै दा नायलांबाय थादो नोंथांमोना ओइथिं नाहरलाय नुवानो नुनु नुनु आजा वाव माबायदि जाजोबखो बान्दर थायोलै बिथिं आं थाङा गिनो ओंखारसोगारो बान्दर आयु खुवाया माबायदि गोलैदों थैगोनलै खुवाया नायलाय खुवा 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 मेगन मुसुगुरा रफ' रफ' सिथाबजोब्बाय मेगन मुसुगुरा बिबार बारनाय बायदि जाजोब्बाय नै बेलासि टाइमावनो माबायदि खुवा खुयो आयु नै टिउसनावसो लायनो थांदोंमोन आरो मामिखौ टिउसननिफ्राय नै बेलासिसो आरो दा नै मेगन मुसुगुरा बिबार बारना फैजोब्बाय आयु नाहरलाय मामि आंनि मेगना नाहरलाय खुवा सिथाबजोब्बाय आयु नभेम्बर डिसेम्बर जानुवारियाव माबायदि जागोन बावलाय आयु बरफ गोलैगोन बरफ खुवा खुवा हो खुवा खुवा जग लग जाएगी बेटा आराम से चल मैं भी आ रही हूँ बाप रे खुआ खुआ टिउसननिफ्राय फैबाय नै बेरायनोसै दसे खुवा खुवा हो मेहेन्दि फुनजाहैनोसै लोगोफोरजों बेरायथावथाव खुवा खुवा जेबो नुहुरला हनै एफाले उठिया जाम नाव नारू मैं खोलो मेहंदी लगाइदों ने गाबोननि प्रग्रामनि क्या कल स्कूल नहीं है कल प्रोग्राम है बेटा प्रोग्राम है डांस है कल संडे है कल संडे में स्कूल नहीं होता क्या आप कल के खुद के हाथों में लगाओगे या दूसरों के हाथों में अगर बोलेंगे खुद के हाथों में या तो मैम भी आ सकते कि मैं हम सबकी वहाँ मतलब अरुणाचल में ऐसे था ना मैम लोग सुबह आ जाती थी जो मेहंदी में कंपटीशन करेगा वो लोग लेडीज को बुला लेती थी फिर मैम लोगों के हाथ में पहले लगवाते थे कि कौन किसका बेटर है पता नहीं जब भी बुलाएंगे चले जाएंगे यहाँ का तो पता नहीं और आखिनानै फैबाय नै जा गोबाव टाइम लाबाय बेयाव बानायनायावनो नै आन्द्रावालियासो आखिना होदों बेखौ आंहा हारसिं आखिगौमोन अब्लाबो बारा मोजां जाया हारसिं बानायनाया बेखायनो आङो बेलेगखौ बानायबायनो अनलि लेफ्ट हेन्डआवल' बानायदों राइट हेन्डआव आं दाहाय बानायगोन मोनालायबाय आरो ना हरनि नै 7:30 जालायबाय खौ आखिनायावनो बेलासिनानैसो आखिखादों नालाय आङो टिउसननिफ्राय फैनानैसो
दहाय नै कमप्लिट जायाखैमोन ना लेफ्ट हेन्डआवल' आखिदोंमोन ओमफ्राय आङो नै दा हारसिं बानायनानै लाबाय आरो राइट हेन्डआव बांद्राय मोजां जाया हारसिं बानायनाया अब्लाबो उफाय गैया जाखांबाय लोंखांबाय ओंखाम ओंख्रि संबाय आखाइ मोनसेजोंनो 9:55 जालायबाय 10ता जानोसै बेखौ रानहोबावनांगोन 11टासिम आं हारसिं बानायनानै लाबाय बेखौ राइट हेन्डनिखौनो जानला मोनला बानायलाबायबाय जायाबाबो उफाय गैया ओमफ्राय नै आखिखांबाय कमप्लिट जाबाय ओरैनो जानला मोनला आखिनानै लाबाय ओंखाम ओंख्रि जाखांनानैसो आखिखादों नालाय